Welcome back in our Girly channel. So दिनै जों दा 12.1 नि सेनिफ्राय जागायजेननोसै। So गिबियावनो नोंथांमोनखौ मोनसे खावलायो जे नोंथांमोना जुदि बे आगोलनि इंट्रोडक्शन पार्टखौ बा सिनायथि होनाय पार्टखौ जुदि नायाखै बा नायनानै ला, बेयाव जोङो माखासे फर्मुला बा मा गोनांथि दं नै सेप्टारनि थाखाय बेफोरखौ जों एसे सावरायदोंमोन। So नोंथांमोना नै आगोलनि भिडिअ नायनायनि आगोलनो बेबायदि मोनसेखौ नायना ला। So आरो बुंनो थाङो जे नोंथांमोना जुदि जोंनि नै चेनेलाव जुदि गोदानब्ला साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना ला आरो बे बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे जों गोदान भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना आगोलैनो नुनो मोनो। So फै जे जागायजेनसै नै बे नाम्बारखौ। दा बेयाव मा दङ मोनसे बेंखननि सखावा फारियै 19 सेन्टिमिटार आरो 9 सेन्टिमिटार। बेंखननि सखावखौ दिहुन जायनि सोरगिदिं सीमाया मोननै बेंखन सोरगिदिं सीमानि दाजाबगासिनि समान। दा पाइनि मानखौ बेसेबां लानो दा 22/7। दा बेखौ खालामसै फै लोगोफोर। दा जोंना 12.1 नि से नाम्बाराव दं मोननै बेंखन लानो होदों जायनि सखाव 19 सेन्टिमिटार आरो 9 सेन्टिमिटार। दा मोननै बेंखन आखिनि नोंथांमोना कुइसनखौ लिरना लाबानो जाबाय। मोननै बेंखन आखिनोसै आं दा। कुइसनखौ फरायना नायबानो जाबाय आगोलनि खालामनायनि आगोलावनो। मोननै बेंखन मोनसेया बेसेबां सखाव आं मा होनो आखाइजोंनो आखिनाय जाबाय। मोनसेया दङ जोंनिया बेसेबां सेन्टिमिटार सखावा मोनसेया दङ 19 सेन्टिमिटार। नैबे गिदिर नालाय ओंखायनो बेखौ 19 सेन्टिमिटार लानोसै। बेनिफ्राय उन्दै मोनसेखौ बेसेबां लानांगोन जों उन्दैखौ बेसेबां सेन्टिमिटार 9 सेन्टिमिटार लानोसै। दा ओरैबायदि मोनसेनि बेंखननि सखाव दिहुनहोदो। दा नै मोनसे बेंखननि सखावखौ दिहुनहोदो हमना ला। नै मोनसे बेंखननि माखौ दिहुनहोदो जोंखौ सखावखौ दिहुनहोदो। नै बेंखननि सखाव दिहुनहोदो। दा नै सोंथि बायदि मा होदो जोंनिया नै बेंखननि सोरगिदिं सीमाया नोंसोर मोननै सोरगिदिं सीमानि दाजाबगासिनि समान। दा बेंखननि सोरगिदिं सीमानि दिहुननाय फर्मुलाया मा जोंनिया 2πr बे फर्मुलाया। दा हमना लाबाय r1 = 19 सेन्टिमिटार r2 = 9 सेन्टिमिटार। दिहुननो गोनां बेंखननि सखाव मा हमखो आङो r हमबाय। दिहुननो गोनां बेंखननि सखावखौ मा हमखो आङो r हमबाय। दा एकर्डिं टु कुइसन सोंथि बायदि मा होनदों नै मोनसेनि सोरगिदिं सीमानि आरो नै मोनसे सोरगिदिं सीमानि दाजाबगासिनो दं नै दिहुननो गोनां बेंखननि सोरगिदिं सीमाजों माने समान। दा होमबा नैनि सोरगिदिं सीमाया मा जागोन 2πr1 प्लास 2πr2 = मा 2πr1 निउ r जागोन। माने नै मोनसे बेंखननि सोरगिदिं सीमा दाजाब नै मोनसे बेंखननि सोरगिदिं सीमा = माजों समान होनदों दिहुननो गोनां बेंखननि सोरगिदिं सीमा दिहुननो गोनां बेंखननि सखावा बेसेबां r हमबा सोरगिदिं सीमाया मा जागोन 2πr होमबा बेजों समान जायो। दा नैनिफ्राय 2πr कमन ला 2π कमन लाबा मा जागोन r1 प्लास r2 = 2πr। नै π2 मा जाखो केन्सेल जाबाय। इमप्लाइ जेट r1 प्लास r2 = r। दा r1 आ बेसेबां होनाय दोङो 19 प्लास r2 आ बेसेबां 9 नि आनियावनो होनाय दोङो r जों होनाय दोङो माने हमना लादों आरो बेखौ। इमप्लाइ जेट बेसेबां जाखो r इमप्लाइ जेट बेसेबां मोनखो दा होमबा 19 जों 9 दाजाबबा बेसेबां जायो जोंनिया 28। दा सखावखौ बेसेबां मोनखो जों दा दिहुननो गोनां बेंखननि सखाव = देयारफर r मोनना जोंनिया नै r हमना लादोंमोन ना देयारफर बेंखननि सखाव = मा 28 सेन्टिमिटार। दा आं खावलायनो थाङो दे नोंथांमोना नै सेप्टारखौ ना कुइसनखौ ओरैबायदि मोजां फराय जाहाथे खामनायनि आगोलावनो कुइसनखौ मोजाङै बुजिनो लाग्रोनांगौ नै सेप्टारनिखौ। माने कुइसनखौ मोजां बुजियालासिनो खालामनाङा होमबासो माने नोङो एन्सारखौ दा आं खालामना होदोंब्लाबो नोंथाङा जुदि कुइसनखौ जुदि मोजां फरायनानै जुदि नायाखैब्ला होमबाना नों बेखौ एसेबो बुजिनाय नङा। स' नोंथांमोना कुइसनखौ फार्स्टआव बुजिग्रो बेनि उनावसो नोंथांमोना मेथ्सखौ एसेबां माने एसे खालामनो जुजिनांगौ। स' नोंथांमोना कुइसनखौ बेनिखायनो मोजाङै जुदि आं दा डाइरेक्ट कुइसनखौ लिरना होआखै नोंथांमोना कुइसनखौ नायनानै बोहियाव लिरना लाबानो जाबाय। स' दा जोङो 2 नाम्बारखौ खालामसै लोगोफोर।
स' 2 नाम्बाराव मा होनाय दङ लोगोफोर मोननै बेंखननि सखावा फारियै 8 सेन्टिमिटार आरो 6 सेन्टिमिटार अब्ला बेंखननि सखाखौ दिहुनजायैनि दब्लायथिया मोननै बेंखननि दब्लायथिनि दाजाबगासिनो समान दानिनि 1 नाम्बार बायदिनो सेम टु सेम दानि नै दब्लायथिनि जायगायाव मा होदोंमोन जोंना सोरगिदिं सिमा होदोंमोन इबारनिया मा होदों जोंनो दब्लायथि होदों दानिनि जेरैबायदि खालामदोंमोन जों ओरैबायदिनो खालामगोन दा नोंथांमोना जुदि आंनि नै भिडिअखौ नायनायनि आगोलावनो खालामना नायनानै ट्राइ खालामनो हायोबा खालामनानै आरो उनाव हायाबा आं दानिया खालामना होनो नागिरदों बेखौ नायबानो जाबाय पस्ट खालामथ'ना खालामना नायग्रो आरो जास्ट नै जानि सोरगिदिं सिमा दंमोन इबारनिया मा होनाय दोङो जोंनिया दब्लायथि होनाय दोङो स' लेट्स स्टार्ट खालामसै जोङो लोगोफोर दानिनि बायदिनो जोंखौ बेंखन मोननै होदों बेंखन मोननै आखिनोसै आं सावगारि आखिना लाथारनांगौ दिनैखौ बे एसे होमबाना बुजिगोन दा बेंखन मोननै आखिनो होदों मोनसेनि बेंखना बेसेबां दोङो 8 दोङो मोनसेना बेसेबां दोङो सखावा 6 दङ बिनिफ्राय नै मोनसे बेंखननि सखाखौ दिहुननो होदों दायो मोनसे बेंखननि सखाखौ मिथिया नैबे एसे गोदोर जागोन नालाय बिसोर मोननैखौ दाजाबनानै बानायनाय बाट आं मा होनदों आखिनायाव एसे फिसाखौनो आखिफ्लांबाय एसे गोदोर जागोन आरो नै बेंखनालाय जानाया मानो होनबा बिसोर मोननैखौ दाजाबना बनायनाय नालाय दा नैबे जाबाय आर हमना लाबाय जोङो दिहुननो गोनां बेंखनखौ नैबे हमना लाबाय R1 इकुवेल टु दिस R2 इकुवेल टु दिस देयारफर हमना लाबाय R1 इकुवेल टु 8 आरो R2 इकुवेल टु 6 जों मा दिहुननांगौ दा R इकुवेल टु व्हाट देयारफर एकर्डिं टु कुइसन दा मा होगोन दब्लायथिनि नैसोर मोननै बेंखननि दब्लायथिनि दाजाबगासै दा नै मोनसेनि दब्लायथिनि माबाया मा जागोन नैनि दब्लायथिया मा जागोन पाइ R1 स्कुवेर नैनिया मा जागोन पाइ R2 स्कुवेर दा बिनि दब्लायथिनि बिसोर मोननै दाजाबगासै माजों समान जायो नै मोनसे बेंखननि पाइ R स्कुवेरनि समान जायो दा मा जागोन पाइ R स्कुवेर प्लास पाइ R2 स्कुवेर इकुवेल मा जागोन पाइ R स्कुवेर बेनिफ्राय जों दा माखौ कमन ला पाइखौ कमन ला मा जागोन इयाव R1 स्कुवेर प्लास R2 स्कुवेर इकुवेल टु मा जागोन पाइ R स्कुवेर नै पाइजों पाइ केन्सेल इकुवेल टु R1 स्कुवेर प्लास R2 स्कुवेर इकुवेल टु R स्कुवेर दा R1 नि जायगायाव मा दंमोन जोंनिया R1 नि जायगायाव 8 दंमोन बेयाव मा फज'दों होमबा 8 स्कुवेर फज'दों माने स्कुवेर दं नालाय ओमफ्राय R2 नि जायगायाव 6 दंमोन 6 स्कुवेर इकुवेल टु R स्कुवेर दा नै केलकुलेसन खालामदों 8 into 8 बेसेबां 8 मोननै सानजाबा 64 6 मोननै सानजाबा 36 इकुवेल टु R स्कुवेर इकुवेल टु मा जागोन नैबे दाजाबबा मोननैखौबो 100 इकुवेल टु R स्कुवेर इमप्लाइज देट R स्कुवेर इकुवेल टु इखौ इथिलांबा मा 10 स्कुवेर डाइरेक्ट खालामखानो हागोन दा नै दों नै स्कुवेरजों नै स्कुवेर केन्सेल इकुवेल टु R इकुवेल टु बेसेबां मोनखो जानो दोङो R इकुवेल टु 10 माने 10 स्कुवेर खालामबा जोंना 100खौ जों 10 स्कुवेर खालामना लानो हायो नालाय ओमफ्राय स्कुवेर केन्सेल खालामबा माने R इकुवेल टु बेसेबां मोनखो जादों 10 देयारफर दिहुननो गोनां बेंखननि सखा इकुवेल बेसेबां 10 सेन्टिमिटार